Khulumbai रायजो राजा नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनांगोन जायफोरा गुबुन गुबुन इउटिउबारफोरनिखौ नायनानै मोजां मोनो आरो बिथांमोननिखौ साबस्क्राइब खालामना होयो आंनिखौबो साबस्क्राइब खालाम अब्लानो आं गोदान गोदान मिनिथाव पुतुला केरेक्टारनि फिल्मफोरखौ लानानै फैबाय थागोन आरो आं नोंथांमोनखौ गोजोन होबाय थागोन आसा खालामदों आंनि खावलायनायखौ नोंथांमोना मानिगोन जायफ्रा साबस्क्राइब खालामना लाखाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव आरो गोदान गोदान नायगिरि नोंथांमोना साबस्क्राइब खालामथारगोन नोंथांमोनाबो कमेन्ट खालामगोन आरो आंखौ थुलुंगा होगोन दानिया भिडिअनि फारसे आवगायलांनि समायना नों मा खोथा आंनो फोरमायनो बुंबाय थादोंमोन दे फोरमायदो आं खोनासंनोसै फोरमायनोथ' गोबां बाथ्रा दङ नोंनिसिम खाजय नाथाय आं अबे बाथ्राखौ लानानै नोंनिसिम जागायजेनबावनो खाजय नों मानो आंखौ एसेबो हमनो हाया आङो सोरनि थाखाय बोदोरबावलि जादों आंनि मेगना सोरखौ नागिरो आंनि गोसोआ सोरखौ हास्थायो नों मानो दाबो एसेबो हमदांनो हाया खाजय नोंखौ हमदांनो आं नोंखौ मानो हमदांनांगौ जाखो मा जादों नोंहालाय फोरमाया मानो थोंजोङै बिखा गावो खुगा गेवा आं मा होननानै फोरमायनो खाजयनिसिम बेबा आंनि बुंनायखौ गनायगोन ना मा सानहाबबाय थाखो समायना बुङा मानो गोख्रै खाजय नाहरलाय हनै बेथिं जोमैया माबायदि खारलांगासिनो समायना जोमैजों नोङो आंखौ मा रुजुनो नागिरखो जोमैया खारदों नाथाय नों आंखौ दिनै बेयाव लिंनानै मा खोथा जोमैजों बुङा मानो समायना मानसियानो जि जाम्बाखा जेबो हमनोनो हाखाया आं बेखौ मोजां मोनो आङो बुंनानै लाथारनोसै खाजय आं नोंखौ गोबाव समनिफ्रायनो बुंनो सानबाय थादोंमोन आं नोंखौ मोजां मोनो नाथाय नोंखौसो आङो रागा जोंजानो गिनानै बुङाखैमोन आं नोंखौ मोजां मोनो खाजय आइ लाभ इउ प्लिज खाजय नोङो गनायदो आंनि मोजां मोननायखौ आं नोंखौ मोनाब्ला बे संसाराव थांनानै थानो हानाय नङा मा बुंखो नों खाजय नों खोनानाय लगे लगे मानो एसेबां शक जाखो प्लिज समायना नोङो आंखौ गोरोन्थि बुजिबाय आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा आंथ' नोंखौ बिनानाव साननानैसो नोंजों गेलेयोमोन नोंजों रायलायोमोन नोंजों मिनियोमोन मा नों आंखौ बेखौनो मोजां मोनो होननानै साननानै लाबाय नामा गोसोआव आंनि नोंखौ हास्थायनाया फैमालसो नामा एसेबां दिननिफ्रायनो आङो नोंखौ हास्थायखोमाबाय थायोमोन अनबोखोमाबाय थायोमोन गोसो सिङाव नाथाय नोङो आंखौ मोजां मोना प्लिज समायना नोंनि गोसोआव जि गाज्रि थैसामा सोमजिदों नों बेखौ नों सुस्रांनानै लादो आंखौ नोङो मोननो दा हास्थायसै आं थांनोसै गुड बाय खाजय नों आंखौ मानो बिदि हारसिं गारनानै थांखो जों सानैजोंनोथ' आखाइ हमलाय मिनि फैदोंमोन नाथाय नों दायो आंखौ मानो बिदि हारसिं गारनानै थांखो खाजय आं नोंखौ एसेबां हास्थायनाया फैमालसो नामा जायफोरा थारनाय होयो बेफोरखौ मुगैनानै थाङो आरो जायफोरा नंखाय मोजां मोनो बेफोरखौसो बिसोरो गनायनानै लायो आरो उनाव बिसोरजोंनो दुखु होफिनजालाङो अब्ला मालाब दङ मोजां मोननाया सैथो आरो नंखायखौ मानोनाबो बिसार खालामनो रोङा खाजय आं नोंखौ एसेबां मोजां मोनदोंमोन गाव खालामो जलि गावहरदो आखसिथिं खारबाय हनै थाखमाबाय गावदो थैबाय सासे थैबाय हनै आं सासे फैबावदों गावदो र' थाथ' नै फैगासिनो र' थाखमादों बिसिना थाखमादों र' आं लासै थांनि दै र' नोंसोर बेयावनो थाथ' रेडि लाखा नुबाथाय गावनानै होखा ओइ नोंस्रा आंना मबाइला गुदुं जाजोब्बायहाय चार्जआबो गैथाला आं दोनथ'नोसैहाय नों गेलेयोबा गेलेदो दे बाबायहाय माथोहाय आंबो गेलेनो गेलेलाहाय जाबाय दाहाय उनाव गेलेलायसिगोन दसे मबाइलखौबो रेस्ट होनांगौ ना मबाइलखौ फुल चार्ज होना लाखानोसै आङो दा हरसे गेलेनांगौ आंखौ एसेबां गावदोंना बिसोरो र' ना दा हराव बुथारफिनजोबगोन आङो नोंसोरहाय ओइ देवबारि ओइ सा माथो गरमलाहा माबा बिहामजो लाबोबायनोहाय माबा मा होनो अदालगुरि साइडथिंनिनो माबा सानजारि रायलायग्रानोहाय थले नायनो थांनि लाबोबागासिनो बे निग्रुआ हिन्जाव आइ मा गथ'हाय बेलाय खोनानायालाय खोनाखादोंमोन आंबो सानजारि सिख्ला गोसथोयोनो होननानैहाय अदालगुरिनि सिख्लायालाय एसे गिदिर फरायनायनो ओमफ्राय सिगां मालायजों प्रनाम जाखानायसोनोहाय
आजिखालिलाय सोरथो मोजां दङहाय गासैबो बेनोखा सेंग्राबाबो सिख्लाबाबो सोरजोंबा मा होनो बदनाम जाखालायनाय सोरजोंबा खारसनलायखानाय बिदिल'खासै माथो बुंबावनो दानि जुगनि मानसिफोरखौलाय निगुरा बेफोरखौ मिथिखायो सिख्लानि गेरेटाफोरखौ मिथिखायो अब्लाबो मालाय गावनो फसायनानै लाबोदोंबालाय आरो दे माथो मोजाङै संसार जालांबानो जाबाय दा निगुरुआ अनगोनहाय बियो ना जियो मानसियानो थान्दाथार हिनजावासो माबायदि दाथ' मोजाङानो दे उनावसो हाबा जानानै मादि जालाङो ओमफ्राय मा जों सानैल' थांनोसै आरो लिंहरदो बाल ओइ माबामोनखौ बांगालमोनखौ लिंहरदो नोंनि बोरायखौ लिंहरदो जमा थांनोसै र' होमबालाय आं फन हरनि हेलौ बांगाल मा खालामदों माबा ओइ निग्रुआ हिनजाव गोदान लाबोबायनोहाय सानजारि सिख्ला थौ नाहैनो थांगोन ना ओंखारना फैदै ओइ बाजै सेन्टाराव नेना थाफै जों थांगासिनो फै नोंनिया बाथाय खालि खामानि आंखौ मोजां मोनो ना मोना नोंलाय होमबालाय माथो खामानि आंनि लिंनाय बायदि मानो फंसेबो मानिया नोंलाय दे फै जल्दि जोंबो थांगासिनो फैयाबाथाय नोंखौ ब्रेकआप खालामगोन आङो मा बुंखो बांगालालाय मा होननो आरो बेनालाय सानफ्रोमबो खामानियानोसै फैगोनदां दे ओंखारनोसै जोंहाबो बिहामजो गोदाननि साहा गोदै लाना फैनोसै माथो दाबो सफैला बिसोरो आंखौ एसेबां थाब लिंहरनाया थाब जाखाया बिसोरना मिथिखायो आङो पाबजियावनो गोदोना थालायबाय आरो बिसोरो बांगालै आहा मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जाबायना सेंग्रा मानसिफोरना निसा प्रब्लेम जायो नामाब्रा मा जालायखो खोन्थादो निज्रा आरो देवबारि मोननो खोन्थानाङा बिसोरनोल' नङा आरो गासै नों जोंनि लोगोफोरनोबो रावनोबो खोन्थानाङा नङाबा बिराद गिदिर जारला जागोन समायनाया आंखौ दिनै प्रप'ज खालामदोंमोन आङो न' होननानै बुंबाय थै नोंबो आरो ना बेफोरखौनो फिसा खोथाफोरखौनो इसां गिदिर सिरियास खालामो हा माथो जाखोनो बेखौनो लाबानोथ' जाबाय दा नोंहाबो रावबो गैखाया माथो समायखागोन दा आंनो नाङालै बांगाल आंना मोजां मोननाय दंखायो असमिया सिख्लालै आंना मोजां मोननाया जोंनि कलेज खाथिनि बै फान्थाव गोखै गामिनि सासे असमिया सिख्ला मोजां मोननाय दंखायोलै आं बेखौसो नांगौलै आंनो बेखौ नाङा बा देन्जार माथो खाजय नोंबो सिरि मोजां मोनखोमानाय दंबावलायोसो जों दे मिथियानोमोन बा बांगाल गोबाव जाबाय नामा जोंखौ नेनाया गोबाव जाबाय नामा गोबाव जानायखौ मिथिदोंबालाय माथो थाब फैयाब्रा ओइ खाजय मा सिरि बुंखुमाबाय थादोंहाय नोंलाय जोंखौलाय बाजै जेबो नङा आं नोंसोरखौ जि समायना नुदोंसो होननानै गोसो सिङाव सानखोमानानै दङमोन बहाथो आदा दिदोमा गैया माथो मा लिङासै नामा बेखौलाय दिनैलाय थै लिङासैहाय आङो गोसो थोनायफोरा थाबा बेलेग सेंग्राफोरखौ नायनो हायाना बेनिखायनो लिङासै आङो निज्रा मानोथो एसेबां गोबाव खालामनाय फैदो थांनोसै जल्दि मा दाबो ओंखारबोला हिनजाव गोदानानो जि नायनो लुबैखाबाय आङो सानजारि बिहामजोनोहाय माबायदिथाय आंनाथ' मेगना मार्बल बायदिल' जाना दंखायोलै नायनो हिनजाव गोदानफोरा मोनसे आखल दङहाय सोरबा नायनो फैदों होनबाथाय जि देलायसोनखायो देवबारि नोंसोरबोथ' देनां हिनजाव गोदान जाहैगोन ना नोंसोरखौबो मानसिफ्रा नायनो फैगोन बा नोंसोरबोथ' देलायगोन र' बांद्राय बुंनांला नामा थाब फैबानो जासैहाय आंबो जि नायनो लुबैखाबाय मादै माहा बिहामजो लाबोबाय होननायखायनो जों नायनो फैदोंमोनहाय मादै निगुरालाय बहा थांदों निगुरखौ नुवाखैनो माथो हिनजाव लाबोनानै बिराद खारखोमाना दं माथो बियो पार्टि होनांजानो गिनानै नङा आदैमोन नोंसोरखौ फैनाय नुनानै बियो दखानाव थांब्रबदों जाग्रा लायनो होननानै दे मादै नोंसानि बाजै गोदानखौ नायनोसो लिंहरदो মাজনী ঐ এয়া তোমাক চাবলৈ ডাঙৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আহিছে আহাই ওলাই हा मादै माथो असमियासो रायलायलायनाय जाखो अदालगुरिनिसो होननाय खोनादोंमोन दा बर' सिख्ला मा हारसासो रायलायखो नोंलाय ना बर' रोङा आयु माहा बर' आरो अदालगुरिनियानो हारसासो राभा राभा मा नाम हिनजाव गोदाननिया खाजय मा थाबथां जालायखो नोंनि रायलायनाया मानो सिनायहां मोनदों नामालै माबा मा बिहामजोआ मा नाम होनदोंमोनथाय आंबो गोसोआव गैजोबलाय लांहाय माबा मा होनो मिमि सयकिया ना माबा मोनसेसो होननाय खोनादोंमोन आङो मा मिमि सयकियासो मा जाखो मानो एफा सक जाखो नोंलाय औ खाजय मा नों सिनायोमोन नामा हो मानोथो नाम खोनानाय लगे माबा अरखि गुदुं नांनाय बायदि बारदलायखो नोंलाय औ आदै मा जाखो मानो सिनायबायोमोन नामा ना नोंसानि परियालफोर जायो सिनायनाय आरो परियालनि खोथायाथ' बाद हो आंनि जिउआ गनिसैसो बेखौ नुबा ओइलाय फैबाय दा जोंना बिहामजोआ नायदो हनै बेनो मिमि नों बेयाव हो मा आदै नों सिनायो नामा কি খাজয় ইয়াতো আহি পালেহি মই এতিয়া কি কম কি বুলি জনোৱাম এতিয়া মই কি কৰিম बांगाल आं बेयाव मा महरै थाबावनो बियो आंनि गोसो थोनायसोमोन आङो मा खालामबावनो नोंनि गोसो थोनायबालाय बेलाय इयावलाय माथो फैखो होमबालाय निग्रुजोंलाय
मा जाखो खोथाया आदैमोन नोंसोरो मा खोथा रायलायबाय थादों आं जेबो बुजियासै औ निजरा मिमिजों आंजोंसो गोसोथोलायोमोन नाथाय मिमिया आंनो दिनै मा दिन्थिखो बेथ' मादैमोनाव थांनो होननासो थांदोंमोन आंखौ बुंनानै মিমি এইবোৰ কি দেখিলো মই তুমিতো মাহীৰ ঘৰত আলহী খাব যাম বুলিহে কৈছিলা তুমি ইয়াত কেনেকৈ আহি পালা প্লিজ বাবু মোক মাফ কৰি দিয়া মই নিজেই নাজানো মই ইটো ঘৰত কেনেকৈ বুৱাৰী হলোহি কেনেকৈ আহি পালো বাবু প্লিজ তুমি যদি পাৰা মোক যদি ভাল পোৱা মোক এতিয়া ইয়াৰ পৰা লৈ যোৱা বুৱাৰী কি কোৱা হৈছে এইবোৰ